गोदो होननानै मानसि लाङालासिनो थानाया दानिया बुं बे जायगाखौ नागारना थांना आंजों गोरोबना थादो आदा बे खामानिखौ आं खनसे नागारना होबावदो नायनो आं बे जारिमिनखौ ओइ जाम्बा मा खालामनो नों जारिमिनखौ मा खालामनो बुथारनो नोङो बे खामानिखौ आं मावसिगोन आदा नों जेबो टेनसन लानाङा ओइ जेंसि नों मा टारगेट लादों आं बेखौ जेबो मिथिया नाथाय फंसे बाथ्रा लाइमोननि रिं मेरेजआ जानो मोननाय नङा बे नोंनि मावनांगौ खामानि दिस इज योर लास्ट चान्स ओइ नोंसोरबो थांफा मा सानदों लाइमोन सानदों दिनै आंनि जिउआ गंसे नखरनिफ्राय गुबुन गंसे नखराव आं बेखौनो सानदों बै नखराव दिनै आफाया हारसिं आं गैयिनि थाखाय आफायादि गोजोनै दंना आरो आं दिनै बेखौबो सानदों बिमाना आंखौ थार गोसोजों मोजां मोनमारमोन ना नङा बियो आंखौ थार गोसोजों मोजां मोनामोन आंखौ थार गोसोजों मोजां मोननायमोनब्ला बिदि गारना थांनाय नङामोन बेफोर खोथाखौ साननानै नों आरो गावनि गोसोआव दुखु सोनानै दालासै लाइमोन बेखौनो बुङो खोमा खाफालनि लिरनाय नों बुंनाया दा मोननै गोसोजों गोरोबलायनायखौ सोरबा गावस्रा होयोब्ला बेखौनो बुंगोन ना खाफालनि लिरनाय आं फोथाया आदा खाफालनि लिरनाय होननानै बेयो जों सुबुं माहारिनि गोसोनि साननायसो नों बेखौनो साननानै लानांगोन लाइमोन खाफालनि लिरनाय होननानै दा नों मा सानखो लाइमोन आदायादि जोंनि रिं मेरेजखौ थि खालामखाबाय आदानि साननाय बायदिनो जाथोंसै आदा नाथाय आंनि फंसे बाथ्रा लाखिनांगोन बै सानखालि आफाया नोंसिनि न'आव फैथारनांगोन नङाबा फारसे आखाइजोंल' आखाइ खबनाय बायदि जागोन आदा आफा फैयाब्ला आं बे हाबाखौ मावफुंनो हानाय नङा आदा
Aदै, oy aदै, aदै, oy aदै. Soर जाखो नों फिसा? नों आंखौ सिनाय नङा आदै, आंबो नोंखौ सिनाया। नाथाय नों बेवहाय मानो हारसिं जिरायना थादों आदै? आं मा बुंबावनो फिसा? खुगायाव गोदान रावानो गैला। थौ आदै, आं नोंखौ न'सिम दोनलांनि। सिखार आदै, थौ। आं थाङा फिसा। आं न'आव थांफिनो होनना फैयाखै। आं न'खौ नागारनासो फैबाय। नाथाय मानो आदै? मोनसे गोलाव जारिमिन दं फिसा। गोसोखांबा दुखु मोनो, फोरमायनो लुगैया फिसा। जागोन आदै, नों फोरमायथ'नांला। सिगां थौग्रोदो, आं नोंखौ जोंनाव लाना थांनि। आं थाङा फिसा, नों हारसिं थांदो। बिदि नङा आदै, थौ थांनांगोन। जानांगौ नोंनि दुखुआ जोंनाव थांबा जोबस्रांगोन। सिखार आदै, थौ थांदिनि। Ayo. हेलौ, जों सानखौ मोनबाय। नोंसोर मानखौ न'आव लाना फैदो। क्विकलि। वै, नों जोंजों थांनांगौ। आदा, अबाव लांनो नागिरदों? Hello? Hello, Mr. Udang. मा नोंसाल'खौ दाबो उदिस लानो सम जायाखै नामा? नों सोर? आरो आंनि फिसालाया मा जादों? किडनेप! किडनेप? Oh, sorry. बेखौ किडनेप बुङा। गिनो नाङा। आंसो दैखांना लाबोदों बेखौ। गोबाव सम जाबाय नोंनि रादाय होनाया। बेनिखायनो आंनि थांखिखौ आं सोलायना लाबाय। नोंसालाखौ नांगौबा गोख्रै फाग्ला दैमा सेराव फै। 1 घन्टानि उनाव जुदि मोनफैयाबा नोंनि नोंसालाखौ फाग्ला दैमानि बालाबारियाव एफबनानै दोननाय जासिगोन। Your time is start now. Or, आं सफैबायमोन। बोरो आंनि फिसाया? Wow, Udang. Correct time entry मारा रे दिनै। गिबियाव राङा आंनि आखायाव फैग्रोनांगोन। बेनि उनाव नोंनि नोंसाला। Hey! Bag check करो। थिगैनो दं बस। दानिया बुंदो हर। आंनि फिसालाया बहा दं? मिस्टार उदां, बेयो फिल्म नङाथ', रियेलिटिसो। आं नोंनि नोंसालाखौ मानो खाबथानानै लाखिनो? न'आव थांना नायहैदो। दालागै मोनहैबाय जानो हागौ बे। हेलौ आदा, जारिमिनखौ खैसार सानो थाखाय बिनि सानै फंबायखौ हमना लाबोबाय। आंनि मानसिया थोस्लाबनाय नङा, बेनिखायनो नोंबो बिसिम फैदो। I'm coming. बायथौ गासिबो। जोंनि मानसिफोरा बहा दंजोबो? आदायाव दं बस। थौ होमबा जों बेयावनो थांग्रोनि।
Ayah, मा जालाबायखो बेलाय? नोंसिनि थाखाय बारहुंखा नाहरथ' हनै ओइ बै खिनियाव नोंसिनि गेमा जोबखाबाय फिल्मसो सानखो ना माखो? आरे जारिमिन बे गेमखौथ' आंसो जागायदोंमोन नाथाय गेमखौ फोजोबग्रोदो नों सोर बे गेमखौ आंनो जागायदों आंनो फोजोबगोन आरे लाइमोन नों बेयाव मानो फैलायबायदों बे गेमनि एन्डिंखौ नायनो फैदों आं बे गेमनि एन्डिंआव सोर देरहायो नायनि आंगो बिदा ना सुथुरा नै बे नोंनि आंगो बिदायानो बे गेमाव देरहागोन हे बेलु इम्पसिबोल नों आंनि आंगो बिदा न' दिनैनिफ्राय नोंनि आंनि बिदा बिनानाव सोमोन्दोखौ बेखिनियावनो खोमोरबाय स्टार्ट दा गेम दानिया नों मिथिबायना हर नोंहा रावबो आंगो गैला होननानै या आई नो बाट इट्स नट रियेल बेनि गोसोखौ आं दानो सोलायगोन आदा अन्नानै आदाखौ जेबो दाखालाम सिखार आदा आदा